Hello everyone, welcome back to Mithi Narzary. आं दा जोंनि आमाइमोननि न'आव थांनो नागिरदों लेरख' जानो मानोना आमाइमोनहा न'आव बिराद लेरख' दं आरो जोंहानि आमाइमोनहा न'आव माने जोंनि मानि न'आव जोंनि आइनि जोंथ' न'मोन हाबा जानानैसो दा जोंहा न'आव आइया थाफैदों खिन्थु हाबा जायैनि सिगां जोंहानि आइया न'आव अबावमोन बेयाव थांनो नागिरदों दा गनेश सिगां ओमफ्राय नै आं स्कुला जों गामिनि स्कुला दाखालि आं जोंथ' बेयाव दङमोन ना 4 daysसो बेवहाय माने आंखौ बेयाव दोनथ'नाय जाहैबाय माने जोंहानावहाय मानसिफ्रा माइ गायनो फैदोंमोन ना ओंखायनो माने बेवहाय आंखौ दोनथ'दोंमोन आरो साननैसोहाय ओमफ्राय गावसोरनो उनावहाय थानांला होननानै आंखौ दोनासै स' दा आं थांगासिनो जोंनि मामानि न'आवहाय गनेशपुरावहाय ओमफ्राय आङो दिनै माने साथा थाथा लानानै थाबायनानै ओंखारदों आरोखि लेरख' जानो थाखाय आंखौ आनैयाबो बिराद लेंहरदों नालाय ओमफ्राय दा आङो थांगोननि लामाखौ एसे दिन्थिनो सानदों र' नायदो नै नाय बे दुब्लिया जोंहानि बे माइयाबो जोंहानि आरो गायखांजोब्बाय जोंहा ओमफ्राय नै गोथां जाबायानो ओमफ्राय नै बे गामियाबो जोंहानि बे जोंनि गामि आरो साराउन्ड गामि ओमफ्राय बे लामा मोनसे नुदों ना ओमफ्राय नै बिथिंजाय थांगोन आरो आं बै खाथियावनो जोंहानि मामानि न'आ गोजान नङा खाथियावनो आरो बे फख्रि रायजोनि फख्रि आरो सौथुबाय ओमफ्राय दा आं बेयाव थांगासिनो बारा गोजान नङा खाथिसो ओरैनो आंबो बिराद लेरख' जानो लुगैखादों ओइ सान्दुं ओरैबायदि गोसा थेवब्लाबो नै आंनि ओमफ्राय बे टि-सार्टआ दाखालि आङो लांहिनाव लादोंमोन ना 150नि टि-सार्टआ बेनो गानबाय आङो दिनै ओमफ्राय दा आङो थांगासिनो मामामोनावहाय स' फैबाय थादो आंजों लोगोसे थांबाय थानो आं थाबायनोबो जा बादों आरोखि माने होमबाबो थाबायगासिनो दं ओमफ्राय लेरख' जानो लुगैनानै लबावनो थांगासिनो माने आंखौ लिंहरगासिनो दङ बिनानावाबो स' थांगासिनो ओमफ्राय नै खानायबो खाथबबाय माने ओरैबायदि गरम ना आङो खानाय सानाय बिराद माने जेबो खालामनो गोसो गैला आरो माने एकदमबारे ओइ जेनेखा बार बारनानै साथायाबो उरायलांहां आस्ते साथायाबो उरायलांहां बार फैदों माने ओमफ्राय सिदा लामाखौ मोनबाय मोनथारसै आरो 2 minutes नायदो नै लामाखौहाय आं थांगासिनो बै दंफां सबसे गोजौ नुहुरनायावनो आरो जोंनि मामानि न'आ थांगासिनो र' नै मोनथारनोसै मामानि न'खौहाय बै एसे थांबानो मोनबाय आरो खिन्थु मोनबायानो नै मामानि न'नि बारि बियो बे आं फाइनालि मामानि न'आवहाय बिराद फुल दङ फुल डाइरेक्ट गेटआवबो जा मोजां फुल दं ओमफ्राय नै बिथिंजाय दङ फख्रि रायजोनि फख्रि बियो मामानि न'आ बे जोंहानि आइनि न'आ बेनो आरो जोंनि आइनि न' आइनि ओमफ्राय बिसोरहा दखान दङ मोनसे फिसानो सफैबाय आं मामानि न'आव जोंनि आइनि न' आनै सफैबाय आङो ओमफ्राय न'आवनो फैयाबा आङो बोरै फैगोन देलाय बे सोर ओमफ्राय आमाइ गैया आमाइया दुब्लियाव थांदों जि गरम ओमफ्राय बैसानाव ओंखाम जादोंमोन नालाय आङो जानोसै लेरख' बिफाङाव ओइ बोरो लेरख' फिथाइ खानि नै औ एकदम फ्रेस आरो नायदो लेरख' फिथाइखौ नायदो नै माबायदि थायदों नायदो एकदम थाजा खानानै जानोसै आरो जों बेखौ दा नायलाय एकदम बिफांसिम ओरैबायदि थाइखायोना बे फिथाइया थाइबाय र' आं खानि ओमफ्राय माथो मोननानै सिरिजोबनानै सेवजोब्बाय जाग्रा रावबो गैया बिस्रा माने रावबो गैया न'आव बिस्राहाय आमाइ आनैल' दङ ओमफ्राय गोजोन आरो फंबायल' दङ माखासेयाथ' हाबा जाबाय सानै फिसाजोफ्रा दा लेरख' खानोसै ना नै बे दालाय मोनथामसो खानोसै आयौ सिरिलाजोब्बाय माथो मोननानै नै रुजु हमथार' बेखौ दालायखौ न बेखौ हम बांद्रायबो जानो हानाय नङा एसे गिदिरखौ खानोसै ना दालायखौनो बोखानोसै रा ओं जाग्रा रावबो गैया माने बिस्रा ओरैबायदि आरो आमाइया गैया दुब्लियाव थांनो नोंसा मायालाय खथ'बा ओइ सिरिनायाबो खन माथो सिरियोसो ओरै थाइसे खाबालाय गिदिरखौ खाजायोना गिदिरखौ खानोसैहाय थाइसे न हम होदो बेखौनो जाहैग्रोनोसैथ' बांद्रायबो जानोबो हानाय नङा ओमफ्राय बै दालाय मोननैखौ खाहरबावनोसै र'
बिराद फ्रेश फ्रेश आरो थाजा थाजा जाबायथ' नै लेरख' फिथाइया नायदो नै मासिबां दङ दिंदिं दांदां बिफाङावहाय आमाइमोननाव एक्चुअली आमाइमोननावहाय बिराद बिफां दङ मा जानो खामब्रेंगानिफ्राय माबानिफ्राय थाइजौनिफ्राय फारसेनिफ्राय आरो जाख'नोसो हाया माने ओरैबायदि बुस्थु दं बिसोरनावहाय स' दा जोङो लेरख'खौ जानोसै ना नायदो नै लेरख' फिथाइया माबायदि थायो बिफाङावहाय नायदो लोगोफोर ओरैबायदि गोजौ नालाय बिफाङाबो ओरैबायदि फिथाइ दं आरोखि दा आं गाहायनिखौल' देखायनोसै वाव ओरैबायदि थाइखायो माने लेरख' फिथाइया स' जों दा जानोसै जा गिदिर गिदिर बा फैग्रोमोन नै बेदरबो मोनजाबाय अमा बेदर आमाइनि न'आव आनैनि जि गोबाव जाबायना आनै फैया आनैनि न'आव अमा बेदर थाइबें नै बिसिनि दङ फंबाय बेखायनो र' गोजोन नै बेसोर फंबाया गोजोन दिल्लीयाव थायो नों माला फैया दिल्लीनिफ्राय माला फैया नोङो दिल्लीयाव फरायो आरो फंबाया ओमफ्राय माने दा न'आव दंफैथ'यो लकडाउनखाय ओमफ्राय आङो बेदर जानोसै नै बेदर जाखांबाथाय लेरख'खौ जानोसै लेरख'खौ खाखाबाय अलरेडि ओमफ्राय दा बेदर जागोनसै बेदर जाखांबाथाय ओमफ्राय लेरख' जानोसै बे मा बुस्थु गोनसे बेयो जागोन मोजां बेखायनो हायाहाय नै जाग्रोनि र' नै दा लेरख' जानोसै लोगोफोर बेदर जाखांबायना आय आंनि भागखौ गिदिर गिदिरखौ जानानै आंनो फिसा फिसाखौ दोनजोब्बाय मासि गाज्रि नांला जि गोदैखा उनाव एसे आं खौदैबा जाफैबाव खाराव जानो ओमफ्राय आंनिखौसो जाजोब्बाय आरो नोंबोथ' मोनजादोंना खानानै जाबानो जायो खायनो बाबाय आं बिफाङाव जों खायगोनबा फ्रेश पुरा बिफांनिफ्राय खादों आरो जादों आंनि भागखौथ' नोंसोर जाजोब्बाय गिदिर गिदिरखौ जानानै आंनो फिसा फिसाखौ दोनजोब्बाय रुजु थांफिनसै नोंसोरो माया गिदिर खायसै आं खाबायसोमोन गिदिर ओमफ्राय दा थांफिनसै नै लोगोफोर लेरख'बो लाबाय ओमफ्राय आनैमोना मैखुन सायगासिनो दङ नै आनै गिदिर आनै उन्दै देखायनोसै र' एसे नैबे जाबाय जोंहानि आनै उन्दै ओमफ्राय नैबे जाबाय आनै गिदिर मालाय मैखुन बेरदों बारियाव नै जि थाजा मैखुन सायदों थांसै आनै बाय बाय बिसोरबो थांगोन सिरि मोनबायना दा आं थांफिनसै आयौ दोमैलु जाखाबायहाय दोमैलु आं दा थांफिनसै न'आव लोगोफोर नै लेरख' लाबाय आङो जि बुरजा ओमफ्राय दा आं न'आव थांफिनसै स' आं दा न'आव थांसै लोगोफोर So thank you so much everyone for watching me. आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव स' थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैगासिनो स' बाय बाय लाभ इउ